बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट गिटार हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थालायबाय बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना सिगांग्रो नटिफिकेशन मोनहैयो दायो आङो नैथि खेब आरोबाव निज्लागुरि पिकनिक स्पटआव सफैबावबाय दिनैहाय ओपनिं जागोन दिनै बेबायदिनो गोबांथार सावथुन मुलुगनि आर्टिस्टफ्राबो फैगोन आरोना नोंथांमोना आंनि चेनेलजोंनो नुलांजोबगोन स' बिदिब्ला नेनानै थादो भिडिअखौ नायलांदो लोगोफोरनो दलाङा बेनो ओरैबायदि समायना आरोना आङो मैयाहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाखादोंमोन नायदो दिनै लाइफां गायबाय नै बेफोरबायदि आरोना दिनै ओपनिं खालामबाय लोगोफोर निज्लागुरि पिकनिक स्पटखौ अब्ला नायलांबाय थादो ओरैबायदि सिनारि आरोना फटक लानोबो मानोबो ओरैबायदि मोजां गोबांथार बेबायदिनो सेल्फि लालागासिनो दङ नै नायनानै लानो हागोन बेबायदि ओंखारलांग्रा सुबिदा बानायनानै होदों दा बेबायदिनो नै गोबांथार जोङो लोगोफोरखौ लोगो मोनदों आरोना ओरैनो ब्रादार दङ ब्रादारनिबोथ' चेनेला दङ मोनथाम मोनब्रै नोंथांमोना निस्सय सिनायखायोबो जानो हागौ खोन्थाना लाहरदो ब्रादार आंनि चेनेलनि गेजेरजों आदसा आंनि चेनेला मोनसे बिदि ब्लग हगारग्राया एनबि क्रिस्टन आंबो ब्लग भिडिअ हगारो बिनिफ्राय बर' साइन कम्पानि बड' माखासे एलबाम आं हगारो बिनिफ्राय रमान्टिक चेनेल कम्पानि माखासे हिन्दीफोर बेबायदि खालामनानै आं हगारो दा बे मोनसे चेनेलखौ आं फरायगासिनो गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम आरो बेजों लोगोसे दंबावो नै जोंना बार एन्ट्रिलै नोंनि चेनेलाव बिराद गोजोननाय मोनदों आरोना नै बेबायदि सेल्फि लानो ओरैबायदि मोजां जायगा दङ ओरै नै ब्रादारबो दङ ब्रादारनिबोथ' चेनेल दंदां ने मा जसना नार्जारि चेनेल दङ आदसा ब्रादारखौबो आरोबाव सापर्ट होबावदो आंनि भिउवार्सफ्रा जाहाथे ब्रादाराबो बेबायदिनो थाबैनो आवगायलांनो हायो गोजोननाय थाबाय ब्रादारखौ लोगो मोननायनि थाखाय आरो ओरै नायदो नै लोगोफोर ओरैबायदि मोजां बानायदों आरोना ओरैहाय ओंखारलांनो थाखायहाय बिदिब्ला सिगांनो एडभान्स दंफैखायो आरोना बिथांमोना बे सिटखौ मैयानो माने अनलाइनाव दानहरखादों दा ब्रादार ने आदसा थिग दङ गोजोननाय मोनदों दा ने निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैनानै आदसा थिग दं बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओरैबो दंजोबो नै लोगोफ्रा आरोना गोजोननाय मोनदों दा ने लोगोफोर गोसोला बेफोरबायदिबो हेवहा आरो जलंगा गेलेनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाबो निस्सय फैनानै बेफोरबायदि हेवहायाव गेलेफैनो हागोन आरो जोंना गासैबो फैजोबदो आरोना निज्लागुरि पिकनिक स्पटआव माने नोंसोरबो हेवहा गाखोनो नागिरदों नामा जेनेबा गाखोनो लुबैथारोना आदसा दा बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव सफैनानै मा रोखोम मोनदों गोसोफ्राखौलाय आदसा मोजां मोनदों ना आदसा दे बेफोरबायदि गाखोफैनो हागोन आरोना बेबायदिनो निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बेफोरबायदि हेवहाबो गाखोनो मोनगोन आरोना गाखोनो मोजांथार दा आदसा गोजोननाय मोनदों ने आदसा दे ओइ नानि आरो बाबु नोंसोर गोसोखौ मा रोखोम मोनदों मोजां मोनदों दा नंगौ ए मा ओंख्रिजों ओंखाम जाबोआ बेदर जाबोआखै दे गोदै आपेल आरो कमला नै आरोबाव नैथि खेब दिनै पिकनिक स्पटआव सफैबावबाय बाजै हायनारिनि दखानाव मोजां दा बाजै ने आपेला नांदोंना नाङाखै दा नायनानै लादो लोगोफोर नै बेबायदि गोथाव मोनजागोन आरोना निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बेफोरबायदि दाउ हांनाय आरो अमा हांनाय आरो बेबायदिनो मोजां खायद'फोरखौ मोनजागोन आरोना माथ्र आखायाव ओरै थेहाल' लानानै फैनांगौ लोगोफोर बेफोरो बेसेबां आदा हालदेंगासेयाव 100 150 ने 150 नो अनलि 150 फैनानै जाफैनो हागोन आरोना लोगोफोर नै गरम गोथाव जाग्रा लोंग्रा मोनगोन आरोना नै बेफोरबायदि दखान 12 बाजा बायदिसिना मोनगोन आरोना आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बेफोरबायदि चाउमिन जानो गोसोब्लाबो मोनगोन आरोना चाउमिन मम' एभेलेबेल दा आदसा वाव बबो नायनानै लादो नै अमा बेदर हांनायनि आरोना हालदिंगासेयाव बेसेबां ब्रादार खोनानो मोनबाय लोगोफोर अमा बेदरा हालदिंगासेयावहाय 100 थाखा आरो बेबायदिनो फारौआ हालदिंगासेयावहाय अनलि 300 थाखा आरोना
औ मासेयाव नोंथांमोना फैनानै बेफोरबायदि फारौफोरखौबो जाफैनो हागोन आरो ना हांनायनि मोजां मोनजागोन नायनानै लादो नै गोथाव मा मोनजायो बेयावलाय आच्छा मैसो बेदरबो मोनजायो ना आच्छा मैसो बेदरबो मोनजायोनो आरो बेजों लोगोसे नै अलरेडि दंखायो आरो ना एम्फौआ नोंथांमोना निश्चय बेबायदिनो निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बेफोरबायदि मैसो बेदर आरो एम्फौ लाथाफोरजों जानानै आरामसे उदैफोरखौ सुफुंनो हागोन आरो ना आरो लोगोसे दाउ लकेल ना आदा आच्छा दे थिगैनो दङ मोनजायो मम' चाउमिन सो दीदी ला कुटी 60 रुपया जानसुला दीदी फैनानै बेफोरबायदि मम' आरो चाउमिनफोरखौ जाफैनो हागोन आरो ना ओरैबायदि मोजां मोनजागोन नै बेयावहाय रेस्टुरेन्टआव गोथाव मम' आरो चाउमिनफोरखौबो मोनजागोन आरो ना बेयाव बयलार हांनायबो मोनजायो नामा आदा आच्छा बे बयलार ने बियो जेनेबा बे हालदिंगासेयाव बेसेबां 100 ना आच्छा दे आदा दे आं मैया नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मोनसे देखायदोंमोन आरोना बेफोरबायदि बेलकुनियाव गाखोनानैबो नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे बेफोरबायदि बेदर हांनायफोरखौ माने बेफोरबायदि बेलकुनियाव जानो हागोन आरो अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आङो भिडिअनि गेजेरजों खिन्थिलांगासिनो दङ नायनानै लादो लोगोफोर नै बेफोरबायदि गोथाव बेदर हांनायफोरखौ नोंथांमोना निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला निश्चय मोनजाफैगोन आरोना मात्र अनलि थेहाखौल' लानानै फै आखाइयाव अब्लानो बेफोरबायदि गुदुं हांनायफोरखौ मोनजागोन आरोना ओरैबायदि मा बेदर दं बेयावलाय बयलार ना आच्छा दे फानबाय था दे ओरैबायदि मोजां ने ओमफ्राय बेजों लोगोसे खमलाबो दं नै खमलाफ्रालाय बेसेबां मा औ एन्जर बेदरा मोनाखिसै मैया बेयाव गोबां सायलादोंमोन खुदियाफ्रा मोनगौमोन इयो दे फानबाय था दे औ दा नायनानै लादो लोगोफोरनो बेबायदिनो दाब जायगानिफ्राय गोबांथार सुबुंफोरा फैलागासिनो दङ दिनै जोबोद इन्टारेस्टिं जागोन जोंनि बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट बेबायदिनो जोबोद मोजां गीता श्री रामसियारि बिथाङाबो सफैगोन दा दसे उनावनो सफैगासिनो दङ बिथाङा जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनैनि प्रग्रामा नायनानै लादो नै लोगोफोर सारिगिदिं जेरैजोंबो लाइट समायना रमायना खालामदों आरोना बहुत मानसिफ्रा फैला जेनबाय बेबायदिनो गोरलै गथ'फोरखौबो लानानैब्लाबो फैलादों नायनानै लादो नै बेयावनो गाखोगोन बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरा सिंगारफोरा बेयावनो गाखोनाय जागोन आरोना लोगोफोर ओरैबायदि जोंगा मागा बानायदों नै सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों बिनानाव बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट गीता दायो मा रोखोम मोनदों दायो बिराद मोजां मोनदों दसे उनावनो सिस्टारनि ग्रेन्ड ओपनिं बिराद गिदिर मोनसे स' बे पिकनिक स्पटआ बयबो फैथों बे जायगाखौ नायफैथों आरो आंथ' सानाव नुनो मोनबा मोजांसिन जागौमोन बाट हर जाबोबाय मोजाङै नुवासै थेवबो आङो नेक्स्ट टाइम आरो फैबावगोन थेंक इउ स' माच एसेबां अननाय होनायनि थाखाय आरो जेसे हायो नोंथांमोनखौ रंजाहोनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो हेफाजाब होगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ स' माच
फारौ मेगननि आबुं फालि लानानै बोजाखानांगोन अनसुलि गोसो हारिनि बोजाखानांगोन